Happy New Year बयबो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथां बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं थ' दिनैनि ब्लगखौ जागायजेनलांसै नोंथांमोना नायलांदो आरो ना मा मा खालामदों थ' नायलांसै ओंखाम इसिंथिं हाबहैग्रोनोसै ना टें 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 आरो बेदर संगासिनो आरो बिथिंबो बेयावबो संगासिनो बरिया गोथाव मोनामलायबाय जानोसै आरोना दा आरो नै अमा बेदर दंबावोसो बेयाव नुबाय अमा बेदर बियो 1 तारिख पार्टि जानायनि आरो बेना निउ इयार वेलकाम खालामनायनि बे बेदरा बेनि दुनिया मस्ला स' बेबादिनो जालांसिगोन दिनैनि ब्लगा स' नायलांबाय था नोंथांमोना हा 1 तारिख बरायनाय पार्टिखौ नुनो हागौ आरो नायलांबाय थायोबा स' नायलांदो ना नै अमा बेदर आलु मटर बरियानो जानोसै दायो टेस्टि मोनामलायदों नै मस्ला गोथां होबाय दुन्दिया बरियानो लागावदो बोरै लागाव बरिया गोथाव संखायोलै जोंफोरो नोंगोरे थावना थावा दा जाबाला नायनोसै आरो ना गोथावबाला फुस्लिमलायनोसै संगासिनो गोथाव गोथाव नोंथांमोना नायलांबाय था ना ओइ जोंहा आलासिफोरा नै बास बोसोनाबो जाबाय एलबानाबो जादों नै बिथिंबो जागासिनो आलासिफोरा बे वेस्ट बेंगलनि बेयो माजबाटनि बेयो गुवाहाटीनि जाहोदों आरो आलासि बिनानाव गोनजा बिसोरो बे जाहानि दादि बेलाय बेयो बानाय बोसोन जाहोबाय आरो आसकाबाबो ओरैनो बोसोरनि नामाव बिसोरखो गोजान गोजानाव थायोना लोगो मोनलाया ओंखायनो जाहोदों आरो ओमफ्राय बिसोरथ' हदाय जायो बिदों हदाय बेदरबाथाय बिसोरनि फागो बिथिंबो जागासिनो नै न'निफोरा बिथिं ओइ जादो दै बोसोन दे जादो दद'खौबो जा दा आरो निउ इयार पार्टि दंबावोसो हराव नै दा गिर्जायाव चार्चआव दङ आरो ना स' निउ इयार 1 तारिख ना जायखौनोखि 12ता बारनायनि उनावनो बरायनो थाखाय नेगासिनो दं आरो ना गासिबो रेडि जानानै दङ नै थ' बेयावनो थ' पार्टि संनाय जानायनिबो जादों आरो ना बेयाव नायलांबाय थादों मोसानाय संनाय जानाय गासैबो सोलिगासिनो आरो ना दायो बेयाव थ' हेपि निउ इयार बयनिसिमबो ना दायो नै बनायग्राफोरा बनायलायगासिनो दङ रुटि बनायगोन आरो ना जोंहा बेग लाखालायदों नै आटा नानायनि बनायना लाबाय आटा नानाय नङा फंबाय बेखौ आटा बिलिनाय आटा बिलिनायनि 1 तारिखनि जानो नागिरदों गुड बरिया नै याव दै गुदुं नै लाहां बसा बिदि सेंग्राफोरा नै औ बयलार दङ आरो अमा बेदरा माहा दिनखो आलु बरिया नायलांबाय था आरो ना माबायदि जालाङो स' बहुत इन्टारेस्ट जागोन आरो निउ इयारनि इन्टारेस्ट जागोन नायलांबाय था अमा बेदराबो सफैबाय अमा बेदरबो मोनजागोन नै आरो बिथिं मोसागासिनो माखासे ना स' गाबोन प्रग्राम दं ना बिनि सोलोंगासिनो दं आरो ना बिसोरो इन्टारेस्ट जाथारगोन आरो ना नोंथांमोना नायलांबाय थादो नै मोसानाय सोलोंगासिनो बिसोरो गासिबो हेपि निउ इयारनि इन्टारेस्ट बरियानो दे मोजां सोलों गाबोन नायनांगौ औ जेनेबा रोटी बन रहा है अभी बन रहा है ये देखो 1 2 हो गया और बन रहा है उधर ये देखो फटाफट बना रहा है लड़का लोग
ओ ए लड़की है क्या इतना बाल लंबा लंबा बाल लड़की आदमी है क्या लगाओ दे सिंग्राफोर बरिया जुगारा नै गार लैखो नै हाब माबानोसो जेबो जायालै हिनि सिथाबनाय सिंग्राय गुदुं खोन्थांना हरदोलै नायदो बाबुमोना लागावबाय इन्टारेस्ट ना बानाय इन्टारेस्ट निउ इयार बरायनायनि ना लागाव बयलार गोदाबाय बिसोरो नै रुटि बनायग्राफोरा बनायगासिनो बनायनो हाला सावग्राफ्रा बिदि सावलायलायगासिनो नै रुटि सावग्राया बे सिख्लाया बिराद मोजां रोङो नै थ' बिथिं अमा बेदर नै बरियानो ओहो रुटिया नै बे सावनाया होद नै डेन्जार खतरनाक आरो रुटि बिलिग्रा बियो नै बियो नायनो थांबोला खर'खौबो नाय नै बास डेन्जार लेथ्रा जानांगोन ना लास्ट बोसोरसे मानि मोजां बारहोलांनो हाबाय दा निउ इयारखौ जों बरायनो मोनबावसिगोन आरोना इन्टारेस्ट बिनि गासिबो इन्टारेस्ट खालाम नोंथांमोनाबो बरिया संना जानोसै गथ'फोरखौनो दिनैबा निउ इयारनि बरिया आलु नुवाखै नुदोंब्रा नुवाखै लागाव सोर पार्टि जादों खिन्थाहर निउ इयारनि सोर पार्टि जादों खिन्थाहर जोंबो जागासिनो नै बरिया बनायगासिनो अमाबो दाउबो लागाव रुटिफ्रा मोनजेनदोंसै एबारावबा रोंबाय माथो बे सावनो ने दायो जानायनि टाइम आरो नै ना जागासिनो लिंग्र बसाबो नै बरिया जागासिनो सेंग्राफोराबो गासिबो नै जाजोब्बाय आरो ना स' हेपि निउ इयारनि पार्टि नै पुरा एकुरेट पुरा 1 मिनिटबो बाखि गैयै नेबाय आरो गोदान बोसोरखौ जोङो थ' गरमा दाबो मा खालामदों गावखौनो मिथियानो हनै बेदर जानायखौबो तालानो गैयानो मानसिया फाग्ला होनजाबायदां नै रुटि अमा बेदर नै बेदर हेपि निउ इयार गासिबो जाबाय जाखांबाय पार्टिया निउ इयारनिया थ' नोंथांमोन बयनिसिमबो हेपि निउ इयार बयनिसिमबो हेपि निउ इयारनि हामलायनाय थाबाय थ' चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामदो गोदान बोसोरनि गासिबो ना थ' साबसक्राइब खालामदाबो आरोना गोदान बोसोरनि गासिबो धुमा धुम साबसक्राइबाव थुना होदो ना लिंग्र बस थ' दोनथ'बाय।